बारियाव फटक लानो फैयो सिखा खंखाइ लानानै होना हरगोन आं। हेल' गाइस, वेलकाम आंनि बे बेरि पनेटेसनाव गासिबो फिन बरायनाय थाबाय। माने फुजा जानानै एसे आग्लायनाय फैसाजों आं माने बेसर खेथि मावदों आरोना। नोंथांमोननो बे खेथिखौनो नोंथांमोन देखायनो नागिरदों आरोना। गोबावथार जाबाय आरोना भिडिअ लाबाय आरो बोराव थांनो हायाखै नालाय जानुवारि फैबासो थांनायनि प्लेन लादों आरोना लोगोफोर। आं थानाया दा हाग्राबारि ओनसोलसो, इ हाग्राबारिसो आरोना। बेयो एसे 10 बिगासो आं बेसर फोदों आरोना। माने बेखौ दिनै नायनो फैदों, बहुद गोबाव जाबायमोन आं फैयैया। नोंथांमोननो देखायलांबाय दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि बेसर खेथिया माबायदि जादों आंबो फैथाराखै नालाय, नोंथांमोना नायबानो जाबाय। फाइनालि लोगोफोर, नै बेनो आंनि बेसर बागाना। नैबेखौ बेरा होथेदों आरोना मोसौ फैयैनि थाखाय। नैबेनो आरोना बेसरा दा बिबार बारबायानो। बे माखा बिबार बारबाय आरोना लोगोफोर। आरो एखे 5 बिगा दं, गासै 10 बिगा फोदों एबार फार्स्ट टाइम बेसरखौ मावजेनदों आरोना। जोंहा फोनाया फोबाय थाखायो। मथा मथि 5 बिगा दं, ओमफ्राय बै मोनसेयाव दाबसेयाव 5 बिगा दं, गासै 10 बिगा दं। मथा मथि मागोआवनो फुजागोन आरोना। नै फिथाइ लाबायानो, नै बरिया फिथाइ लाबाय। माखासे सब बेसर गोजा आरोना, माखासे फोदों। ये बुरजाथार दं आरोना बेखिनियाव। माने ओरैनो थाख्लायख्लाय एसे आखाइ खरसाबो फैगोन होननानै एसे फैसाफोरखौ बेफोरावनो इउज खालामदो आरोना लोगोफोर। नोंथांमोनहाबो हा हुफोर दंबाथाय बिदिनो एसे एनै मावनो सिखायबानो जाबाय। नांनायनि फैसा नांनाय समाव एसे हेल्प जायो, नङा होमबा? बरिया जाखादों, नङा होमबा? फिथाइ थायराबाय। दाब मोननै दं, नोंथांमोन देखायबाय दं। बेखौ होनो बुथुवा मैगं आरोना, तामाम गोथाव जायो। लाफा ओंख्रिजों मैद्रु संबाथाय बेखौ नांगौ, बिराद फिस्ला फिस्ला जायो। तामान बरिया जादों। दा मथा मथि मागोआवनो फुजागोन फुजानाया। नै फिथाइ जाबाय, फिथाइ लाबाय आरोना, फिथाइ लाबाय। मागोआवबो फुजागोन आरोना। बे माखा एरिया गुवारथार आरोना, माने फरेस्ट खाथियाव आरोना, हाग्राबारि दं आरोना बेखिनियाव। गन्द' बेरे माखाया बिराद सोबनो फैयो आरोना। बिराद हासार दं, ओंखायनो ग्लब ग्लब जादों। मथा मथि फुजासिनानै मागोआव। दा ओरै मोनसे दाबसे जायगायाव थांनायसै आं। दा मोनसे ओरैनिफ्राय फैबाय आं सोनाबनिफ्राय, दा सानजा लाइनखैनो मोनसे दाबसे। नै आंनिया संनाया थाथ'थोसै। नैनो आरोना दाबसेया। बेरा होदोंनो, बिराद मोसौ दं नालाय, जों मोसौ बाथोननिया गाग्लियो। नै मोनसे दाबसे आरोना। बेयाव 6 बिगा दं, गासै 11 बिगा फार्स्ट फोदों आं बेसर एबारनै बिबार जाबाय आरोना। सिख्लाफोरा जुदि आंनि बेसर बारियाव फटक लानो फैयो सिखा खंखाइ लानानै होना हरगोन आं। फांसे बिफाङाव मथा मथि 50 ग्राम लस जायोना आंहा गाग्लिबाथाय। नै बैयो SSB केम्प जाहैबाय। ओमफ्राय नै ओरै साहाथिं जाहैबाय हाग्रा, मानास हाग्रामा। नैनो बेसरा दासान्दि मोजाङै दंथ'यो आरोना, इसोरनि अननायाव मोजाङानो जादों, बरिया जादों। नै एबार जुदि बांसिन प्रफिट मोनोबा नेक्स्ट बाराव आरो बांसिन मावगोन आरोना। माने दानिफ्रायनो एसे फिसा बेला बिजनेस मावनो सिखायनांगौ आरोना लोगोफोर। आं दा एसे टेकनिक आइडियाखौ मोनबाय आरोना। दा आं टेनसन गैया आरो आंना, जेरैबो थाखाया फैयो आरोना। माने अलसियाल' जानो नाङा आरो लोगोफोर, मावबानो फैयो फैसाया, टेनसन खालामनो नाङा। नै आंना खमैबो दा इहाय नोगोद फैखागोन आरोना। बेसरनाव एसे एबार फैगोन मोजाङैनो। एबार एसे दाम जागोन ना, थावनि दामाथ' गोबां जाखाबाय। सेरसे माने आधा लिटारावनो 70 बाथाय 140 नामा लिटार दा थावनि दामा। बारा मिथिलायङा, बायनायनि माबा गैया नालाय। बेनि थाखायनो आरोना, माने सम सम फैबाय थानांगौ। ओजोंहा मोसौ बारबोयोना, बेयो गाग्लिबाथाय आंहा बिराद लस जायो। सिख्लाफोरखौ लिंहरनांगोन ओजों बेसर फुनो। सिख्लाफोर बेसर फुनो फैबानो जाबाय। आं नोंथांमोननो जेथिया बेसरा मोनगोन ना, अब्लानो नोंथांमोनखौ आं फुनो लिंहरगोन आरोना। सिख्लाफोरखौसो लानांगौलै, हाजिरायाव बिराद मावनो हायो आजिखालि सिख्लाफोरासो, नङा होमबा? सिख्लाफोर फटक लानो फैनाङा दे, नोंसोर आंखौ खिन्थु बिराद लस खालामगोन। एथ' मोजां बेसराव गाग्लिनांगौ आंहा लस जागोन ना।
फांसे बिफाङाव दाबसे जायगाखै थांबावनि आंनि मोनसे गार्डेन दंबावो आरोना लेमन बागान गार्डेन बे थांबावसिगोन आं मोसौ सिखाव नायनांगौ जायो नोंथां होमबा बेसरा थाथ'सिगोन लोगोफोर दा नेक्स्ट ओरै सानजालागै थांनायसिगोन बारनांगौ जायो उफाय गैया मोसौ मैसो दंना बेखायनो बेरा होदों बाइक लानो हाथ'वाखै गाइस जेतिया इनकाम खालामनाया एसे बुरजा जाबावगोन मोना नाय मा बाइक कारखौनो लागोन आं नै ओरै हाग्रा जिं जिं थांबाय दं ओरै साइकेलजोंनो एसे हान्थिग्रोनो आरोना खस्थ' खालामग्रोनो नै सिगुन बिफाङा बया बोसोर जाबायलै इयो गोदो जों गैयैनो तामान बोसोर जाबाय इयो नै हाग्रा आरोना इ फेनसिंआ जोंनिया जेबो खामानि होआ तामान मैदेर फैयो हर गेजेराव फालो फालो खामानि गैया फेनसिंआनो बुख्रुबजोबो माने लोगोफोर आं ए फांसे दंफां गायदों आरोना आंहा नै दंफां फांसे गायदों देनां हाबा जाबाथाय बन सिननो नांगौ ओमफ्राय मोसौआनो जायो देनां हाबा जाबाथाय बन सिननो गायना दोनखादों बेफोरजोंनो हाबायाव ओंखाम संनो बन नांगोन ना होमबा लोगोफोर मोसौ फैबाय थायो नालाय बेयाव बन जानो थाखाय दंफां गायनाय आंना बिजौआवनो गैया खिलिसिगोन आरोना गुदिनिफ्राय खिलिबोबाय मा खालामनो आरोना फैबाय थानांगौ जायोना फैनो बालायलाङो सेंग्रा मानसि उफाय गैया जों थांबाथाय एकदम दैमा मानास नेसनेल पार्क मोनहैयो आरोना ओमफ्राय सेकेन्ड मानास दा आंनि लेमन बागानखौ मोनसिगोन फाइनालि दा आं मोनसे जायगायाव फैनो होननाय आरो मोनफैलायबाय बे आंनि सनाया थाथ'बाय आरोना नै बेनो आंनि लेमन बागाना लोगोफोर नेक्स्टआव खोथाबाय दं आं खै बिगा लेमन बागान मावदों नोंथांमोननो नेक्स्टआव खोन्थागोन आं लोगोफोर भिडिअखौ माने थाब थाब लाबोनो हाया आरोना एसे खामानियाव बिजि जायो नालाय ओंखायनो गोबावजोंसो भिडिअ फैयो आरोना दा बोराबाव थांनायनि प्लेन गैथ'वा जानुवारियाव मोनसे प्रजेक्ट दं आरोना थांनाय जायोबा नोंथांमोननो देखायनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो ओरैनो बेखार थानो नाङा आरोना ओरैनो बेखार थाख्लायख्लाय फैसाफोर दंबाथाय ओरैनो गाव गावनि हाफोर दंबाथाय खेथि सेथि मावलाबाय बिजनेस माव लोगोफोर होमबाना फैसाया फैयो आरोना लोगोफोर अलसियाल' जानो नाङा माने बिमा बिफानि फैसाखौल' नेबाय थाना आरोना गाव गावबो दिहुननो सिखाय लोगोफोर नोंथांमोना बिदिनो नाजानोसै भिडिअ लाबोबाय थानो जि हायो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय